हेलौ लोगोफोर मा खबर आसा खालामो लोगोफ्रा मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनै गोदान मोनसे ब्लग भिडिअ जागायजेनलायबाय आङो ओमफ्राय सप्तानै जाबायमोन भिडिअ लाबोनो हायैया नोंथांमोननि गेजेराव एसे खामानि मावबाय थादोंमोन न'आव बिनि थाखायनो आङो भिडिअखौ रेगुलार लाबोनो हायाखै गोबाव जाबाय थादों ओमफ्राय दिनै भिडिअखौ बानायनो सानबाय ओमफ्राय दा बानायनोसै थ' लोगोफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय गामियाव फुटबल खेला दङ फाइनाल बेखौ आङो दा नायनो थांनो नागिरदों खेलाया सोलिबायबो जानो हागौ 4टा जाबाय 3टानिफ्राय सोलिनो गोनां खिन्थु लोगो सासेया फन हरदों मथा-मथि जासिगोन होनदों आरो थ' आङो गेलेबाय थानायावसो मोनहैगोन बायदि मोनदों आङो लोगोफोर थ' नायलांबाय थादो लोगोफोर ब्लगखौ इन्टारेस्टेडबा नै बाइक सायावनो गाखोनानै दङ जोंनि न'निफ्राय 1.5 किल'मिटार 1 किल'मिटारसो डिसटेन्स जागोन आरो थ' होमबा लोगोफोर जों लोगो मोनगोन दा आङो पकेटाव सोना लानोसै मबाइलखौ नैबे जाहैबाय जों गामिनि लामा हाद्रि गोजाथार फागुन मास बादि फागुन मासावसो बिराद हाद्रि जायो खिन्थु दानो जोंना बिराद हाद्रि जाबाय ओमफ्राय लामाया खोनाय आरो फाखा लामा बानायसिगोन बावला माला बानायगोन मिथिला ओमफ्राय हाद्रि जाबाय थायो सामफ्रामबो माने फुद्लाद्ला नुजोबदोंना लोगोफोर ओमफ्राय दुब्लिबारि मोनसिगोन ओमफ्राय खेलाया बबे जायगानि टिमनि जागोनथाय मिथिया थ' हजों सहैबासो मिथिसिगोन ओमफ्राय बोथोराबो ओरैबायदि गरम दिन थांसिगोन ना बावला थान्दा दिन हाबसिगोन बिनि थाखायनो बिराद गरम जाबाय थादों दासान्दि थ' मोनसिगोनानो नैबे दुब्लिखौ बारबा लोगोफोर मोनथारसिगोन खेला होनाय जायगाखौ बै बे खन्द'आव बिराद थान्दा आरो जायगाया मोजांथार औवाबारि ओरैबो औवा नालाय ओमफ्राय जायगाया थान्दाथार आरो साया नै मोनबायानो फिल्डखौ बाइकखौ बेहायनो दोननोसैलै लगा नाङाखै नांबाय दा नै बाइकखौ बेहायनो दोनबाय आङो बे खेलाया ओरैजाय सोलिदों नैया खेलाया सोलिबायानो दङ 10 मिनिटसो थांबायानो आंना लेट जाबाय फैनाया ओमफ्राय गरमनि थाखायनो थाब ओंखारबोआखैमोन आङो बिनि थाखायनो जात्रा जाजेननायखौ नुदिया लोगोफोर थेवबो नायबानो जाबाय आं देखायबाय थागोन रेगुलारनो हाफ टाइमनि उनाव बांसिन देखायगोन दे आङो लोगोफोर दा हाफ टाइम जाबाय लोगोफोर हाफ टाइमनि उनाव खेलाया जाफिनबाय नैया ओमफ्राय बे गोमोआ जाहैबाय थला सुबानो ओमफ्राय अख्रां खालारा माबा मा होनो नावखाथा लकेलनि गोजा मोननैबो टिमानो ओमफ्राय प्राइजआ जाहैबाय 10,000 आरो माबा सेकेन्डआ 10,000 ओमफ्राय फार्स्टआ माबा 15,000 सोर 15,000खौ मोनो नायनोसै दाथ' सेकेन्डआ 10,000 मोनखागोन ओरैनो फार्स्ट सेकेन्ड जाखाबाय ओमफ्राय खेलाया रेगुलार सानथाम ना मा जादोंमोन लोगोफोर बिदिनो 15-16थासो टिमा गेलेफैदोंमोन दा गेले बिसोरो देरहाबोनानै फाइनालसिम मोनफैबाय दा सोर मोनलाङो 15,000खौथ' नायबाय थानोसै ओमफ्राय आङो लास्टाव सोर देरहायो बेखौ आङो खोन्थागोन नोंथांमोना रेगुलार नायलांबाय थाबानो जाबाय आं स्किप खालामाखै माबाखौ खेलाखौ मा जाखो बिसोरलाय होदो गोमोआ गरसेल' सोनो हादों ओमफ्राय नावखाथाया गरनै सोदों लोगोफोर ओमफ्राय दा टाइमाबो गैथारला देरहासिगोन बायदि नावखाथाया
रं खेलाया जोब्बाय माबादि मोजां ओइ मोजांनो बारा मोजां मोना खेलाया जोब्बाय गैला मानसिफ्रानो नायजोबदो एबार नावकाटानि टिमा देरहाबाय लोगोफोर खेलाखौ लकेलनि गोजाखाय बारा मोजां मोनदिया आङो लोगोफोर ओमफ्राय मानसिफ्रा दासो जेव ओंखारबोजोब्बाय गासिबो दंफां साया एब्रेनानै नाहरजोबदोंमोन ना बारा मानसि नुवाखैमोन दा बिराद जाजोब्बाय नै जोब्बाय नालाय खेलाया ओंखारबोनायाव लोब नुजोबथारबाय ओमफ्राय बेलासिनि ब्लग बानायना होबाय गोबाव जाथारबायमोन नालाय आं भिडिअ बानायैया थ' माबादि मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोरा थ' आङो बिदिनो भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन मोजां दिनै एसे गामियावनो बानायबाय ब्लगखौ